बे फैलाया बुंबा जायाना, बेथ' फैलानिसो राव, जोंस्रां ब्रह्मनि राव बेनो। हा आं सालानि नाबा बिबो सालानि ना बेनो। हा आं सालानि नाबा बिबो सालानि ना बेनो। हा आं सालानि नाबा बिबो सालानि ना। बे बहा थायो बेलाय? हा बे सिमलायाव थाया? सिमलायाव थायो माथो बेलाय। हा बे बहा थायो बेलाय? हा बे सिमलायाव थाया? सिमलायाव थायो माथो बेलाय। बिसिनिसिम आरो जोंनि बिपिएफनि आफादगिरि बिथांनिसिम जे बिथाङा दिनै बे गोदानै दाफुंजानाय जोंहा 41 नम्बर मानास बे समस्थियाव एनडिएनि बिजाथि हिसाबै दिनै बिपिएफनिफ्राय आंखौ बिजाथि हिसाबै थिसनहरदों, बेनि थाखाय साबायखर बावदों। आरो आं जिहेथु बेहाय गोदान आरो समस्थियाबो गोदान, बेखायनो आं प्रथमाव सानदों जे जोङो थिसनजाखानाय जोंनि एमसिएलए दिगन्त गयारि दङ जोंहा सालबारियाव, आरो मथनगुरियाव मानगोनां जोंनि इएम बेगम आख्तारा बिथां दङ। दा बिथांमोनखौ लानानैनो जोङो बे मानास गोदानै जानाय बे समस्थिखौ जोङो रायजो राजानि गेजेराव हाबगोन। जिहेथु जौगानाया जा बिटिसिनो जागोन, दा बेवहाय जोंनो बिथांमोननि सहायखौ नांगोन। गथिखे रायजो राजानि हेफाजाब निस्सय दङ आरो गोबां भट लानानै देरहानो हागोन होननानै आं फोथायनाय दं। जिहेतु बावैसो सिगां नोंथांमोननि बिपिएफनिनो गोबां कर्मिफोरा जिहेतु समस्थिनि बाहेरा होननानै नोंथांनि सायाव फोथायनाय मा बुंनाय? आरो बे जोब्बाय, बे मोनसे गनतान्त्रिक मोनसे हसिख्रावनाय बियो जायो आरो बेनि थाखाय जेबो दुखु आंहा गैया। खारन बेनिफ्रायबो गोबां बिजाथि नागिरदोंमोन, बिजाथि नागिरनायनि गेजेराव आंखौ हरबाय। बेवहाय बिथांमोना गनतान्त्रिक मोनसे गोसोनि दुखुखौ फोरमायदों आरो जों सावरायबाय, बियो आरो गैला सावराय। नैबे समाव सार नोंथांखौ दाखालि बावैसो जे इउपिपिएलनि बिजाथि जोंस्रां ब्रह्म बिथाङा फोरमायदोंदि 41 नं मानास बिधान सभायाव जे नोंथाङा रायजोनि ना बा रायजोनि सासे केन्डिडेट, नोंथांखौ रावबो सिनाया, नोंथांनो भट होआ होननानै फोरमायदों, मा बुंगोन सार? आंखौ सिनायै गैया, आंखौ बयबो सिनायो, खोनाबाय? आंखौ बयबो सिनायो। आरो बिथांमोना होनदोंदि सालानि नाखौ जाया, बोरसि दैमाजों बोहैलांनाय नाखौ बिथांमोना जागोन होनना बुंबाय। बे फैलाया बुंबा जायाना, बेथ' फैलानिसो राव, जोंस्रां ब्रह्मनि राव। बेनि रायजो राजाया बयबो आंखौ अनसायदों, दिनै एमसिएलए बिथांमोना अनसायदों, रायजो राजाया बयबो अनसायदों। हा आं सालानि नाबा बिबो सालानि ना। बे बहा थायो बेलाय? हा बे सिमलायाव थाया? सिमलायाव थायो माथो बेलाय। जिहेतु देरहायोबा नोंथांनि गिबि खामानिया मा जागोन रायजो राजा? दा देरहायोब्ला प्रथमाव जोंहा जोंनि एमसिएलए आरो इएम बिथांमोनजों सावरायनानै बेवहायनि रायजो राजानि जिखिनि अभाबफोर दं, आंखालफोर दं, बेयाव गोबां गिदिर गिदिर आंखाल दं। जोंनि बे बिटिसिनि गेजेरजों गिदिर दैमा दैसाफोर दङ, बेनि सायाव खुरखानाय दं, दालांनि गोनांथि दं, लामानि गोनांथि दं। बेफोर गासैखौबो बिथांमोनजों सावरायनानै आङो हाबाफारिखौ मावलांनो आं थि खालामदों।